बर' बिजोंनि फायखि जगेन्द्र कुमार बसुमतारी बिथांनि 100 जोनोम सान फालिनायाव आंखौ फिरफिला बेरहोनो थाखाय लेंनानै लाबोनाय हिसाबै आङो गोसो खुसियै फिरफिलाखौ बेरहोखांबाय आरो गोसो खुसियैनो आङो माखासे बे फिरफिला बेरहोनायनि हाबाफारिजोंनो बिबुंथि लाखिनो मोनबाय। बर' बिजोङाव जोंहा जेंना जाफुदों। गुबैथारै फरायसालिफ्राव थाखोनि फरा बिजाबखौ मोनजोबाखै। बेनिफ्राय बर' बिजोङाव जोंहा फोरोंगिरिफोरनि गोबां गैयै जाबाय, लांदां जाबाय फोरोंगिरि पस्टफ्रा। गोबां जायगायाव जोंनि बर' एलेखानि फरायसालिफ्राबो प्रभिन्सियेलाइज जायाखै। लोगोसे UPSC-आव बर'आ मोनसे साबजेक्ट लेंगुवेज हिसाबै गनायथि मोनबाय, नाथाय आसाम पाब्लिक सार्भिस कमिसनाव मोनाखै। बे जोंनि दा एखे मावनांगौ जोंनि गांगां नुजानाय मोनसे जेंना जानानै दं।